अनसुमा हा न'आव फैना मा जाखो नोंखौनो माथो बै दाखालिनो फैनो होदोंमोन आं न'आव थांगोन र' आयै आबैया थांनो होथ'वाखै साननैसो थाबावनो होदों आं थाबाथाय मोजां मोनोनो बयबो बिथिंजाय आबैयाल' थानो होआखै आनैयाबो आंखौ ब्रा ब्रा थानो होबाय दङ थाबावनि दे आयै साननैसो माथो जाबावनो बेलाय बे गांजेमा गोसोम रानिया थारैनो आंनि फिसालाखौ बरायना लानो सानदों खोमा फै न'आव गोख्रै फै मोनथिबाय थै आयै नोंबो दि माबा मा जायो दे आं बिसानि न'आव थाबाथाय आरो आंथ' गुबुननि न'आव गैयाना आबैमोननि न'आवसो दङ थानाङा बेफोरबायदि थानो होबानोखि थाबाय थायो नामा दा नोंसानिया नोंखौ ओरैनो सायावसो थाफ्लानो होदों नाथाय सिं सिं रागा जोंदोंना बियो नोंनो दिन्थिगोन नामा था होननाथ' बुंफ्लाबाय थागोन ना दै आनैया बेफोरबायदि नङा आंखौ बेसेबा अनखायोसो फिसाला बायसि अनगोन मायाबा फिसाला बायसि जेबो नोंखौ फिसाला साना बियो मोनथिबाय आरोलाय बोरै फिसाला साननो लानो हानो नोंखौ नोंनिख्रुइ उन्दैसिनसो फै आबा न'आव फै मानो बुजिया खोथा बुंबाथाय बाय आं हमनोनो हाया नोंखौ नों आबैमोननि न'आव फैबाथाय आंखौ मानो एसेबां रागा जोंग्रा जाखो फैनोबो होनो नागिरा आरो फैबाबो थाब लिंबाय थायो आगोलनिफ्रायनो आंखौ आबैमोननि न'आव दोननानै खोब दासो आंखौ लिंबाय थायो दा आं न'आव थानोनो सुखुवा मोनथिबाय आबैमोननि न'आवसो थानो सुखुयो बेखौसो न'आव बायसि मोनना लायो आङो दा नोंसोरनिनो गोरोन्थि मानोथ' आंखौ उन्दैनिफ्रायनो दोननाय दे आबैमोननि न'आव नों मानो बुजियालै अनसुमा सिगांनि खोथाया आलादा दानि खोथाया आलादा दा नोंसा आमाया हिनजाव लाबोबाय हाबा खालामबाय दा नोङो न'आव फैदो जिखि जाया फैदो आबा नों दिनै फै दिनै फैयाबाबो गाबोन फैथार दे जागोन दे जागोन दे नङा फैथार दे आबा फैथार गाज्रि मोनोना बेफोरबायदि थाबाय थाबा दा बे हाजारबाबो गांजेमा गोसोम रानिया असे नङाना गाज्रि मोनो थाबाय थाबा फै जेबो गाज्रि मोनालै आयै मोजांसो मोनो मानसिनि रिएक्सनफोरखौ नायनानै बुजि मोनोना माने सोर गाज्रि मोनो सोर गाज्रि मोना मोखाङाव नायनानै बुजि मोनखायो थेवब्लाबो फै होनदोंना नोंखौ आङो अनसुमा फै दे थांगोन दे दोन नों मा सानदों नोंनि बिमानैखौ मोजां नङा बिनि आखला आं बिनि मोखाङाव नायनानैनो सिनाय हादों नोंजों सिथाब खालामबाय थायो बे रामसिंखौबो आङो लाबोनो होखायाखैमोनानो गांजेमा गोसोम रानिखौ नाथाय मा खालामबावनो गांसो गोरलै नांगौ बेनोबो दा हनै आंनि फिसालाखौसो बिराद रागा जोङोलै आङो बे अनसुमायाबो बुजि मोनो ना मोना बियो गथ' गोरलैथ' नङा बियो गावजोंनो सिथाब खालामबाय थागोन बियो मानो बुजिया खालि बिमा बायसि अनो बे गांजेमा गोसोम रानिया बिमा बायसि जानो हायो नामा हाया मथ्ल'आनो बेलेगखा बिनिया बेखौबा हले बुजिया खालि बिमा बायसि अनो फैनो होबाबो फैयालै हमब्रायना लाजानो गियो आङो हाजारबाबो सेंग्रा मानसि नङा बिदिथ' नङा देनाय अनसुमाया थेवब्लाबो गिनाय फैयोना गोसोआव मानसिसो जाय दं नों फन हरबाबो माने रिसिभ खालाम नोङो आइ नोङो जायबा सेंग्राखौ गोसथोयो बे नोंनि असे फंबायसो नोंसोर सानैया सासे बिमानिनो फिसा पापसो जागोन नों जुदि बेखौ नागाराबा बिराद गिदिर पाप जागोन आइ मानो रिसिभ खालामा बियो हरबावनि र' मायो आइ जायदं मायो आइ नों सेलब्रेखौ गोसथोनांला मा होनदों नोङो आइ नों सेलब्रेखौ गोसथोनांला जेनेबा ओमफ्राय नोङो गोसथोनांला होननानैखि आं गोसथोनाङा जाबाय आरो ओमफ्राय मा खारनाव गोसथोनाङा बेखौलाय बेखौबो बुंदो फाग्लिबायसिनो गाख्रबबाय थानाङालै आं मिथिखागौआनो सेलब्रायजों आंजों बेसेबा मोजां मोनलाय होननानै ओमफ्राय नों मा सानदों जेनेबा मा सानदों मानि थाखाय बेफोरबायदि बुंखो ना आंनि थाखाय नोङो सोरबा मालदार सेंग्रा नायदों आंनो नाङा होनदों दे आंनो रावखौबो नाङा आं सेलब्रायखौ बिराद गोसथोयो मिथिबाय आं बेखौ मालाबाबो नागारनो हाया जों आलासि जानो थांनानै मा मानसियानो फाग्लि जाबाय नामा मादै मोनानो मायबा लागायना होदों सिथा नोङो जिखि जाया नोङो सेलब्रायखौ गोसथोनाङा आं बुंदों ना अरे नाथाय मानो गोसथोनाङा मा खारना मा खारन दङ आइ नों बेखौ नागारदो आं नागारनो हाया होनदोंना फाग्लि नागारनांगोन नोङो आइ दोनथ'नाङा आइ दोनथ'नाङा सेलब्रायखौ नोङो गारनांगोन सानसे नङा सानसेबाबो गारथारनांगोन आंलाय मा दरखार नांदों गारनो मा दरखार नांदों नों बुंबाथाय आङो गारगोन जाला गस्ला गांसेखौथ' बायना होनो हाया दख'ना गांसेखौथ' बायना होनो हाया सेलब्रायासो होयो आंनो ओमफ्राय नोंहासो गरम मानो बुजिया नों सेलब्रायखौ गोसथोनाङा दे नों फन हरनांला दिनैनिफ्राय बेखौ मा दरखार नांदों आंहालाय बिनो फन हरालासिनो थानो मा दरखार नांदों आइ सेलब्राया नोंनि फंबायसो जायोलै मा सेलब्रायालाय आंनि फंबाय बोरै जानो हाखो नों बानाय खोथा बुंनो फैदों ना बेजों हाबा हरनो गोसो गैया होनना बुङाखै मानो आरो सेलब्रायालाय बोरै बिफं जानो दे आंनि बिसोर जोंहा आलासि जायो नामा मालानि आलासि नों मालाबाबोथ' खिन्थाफेराखै आंखौ
बेयाव बानाय बाथ्रा बुंनो फैनाङा दै आलासि जायो आं मोनथियामोन नैबेयाव फैनासो मोनथिबाय आङो नों मा आलासि सेंग्राखौनो गोसोथोसिगोन आरो नोंनि बिफंसो जायो बियो थै जेबो आलासि नङा बियो आरो बायसान्स आलासिबाबोथ' बिदि न'नि थाथ' जायाना आरो आलासि नंखाया आलासि जुदि नंगौबाबो आं सेल बोरायखौ गारनो हाया बियो आंनि जानो हागौ फंबाय थेवब्लाबो आं बेखौ नागारनो हाया कटक मानसिफोरा आलासिफोरजोंनो हाबा जायो मोनालै आइ फंबाय बिदाफोरजों हाबा जानो मोना फाप नांगोन जेबो फाप फैनो गैया होनदोंना मा जेनेबा आलासिद्रायबोथ' नङाना न'निद्रायथ' नङाना नंगौ न'नियानो जायो जेबो न'नि जाया न'निद्राय जायाबालाय मालाबानो थांलाय फैलाय जागौमोन खोब ओजों थांनानै बेयाव गोसो सोलायदों बेखौनो बुं आंनो रावखौबो नाङा दे सेलब्रानि अनगा रावबो हौवाखौ नायनाङा आंनि थाखाय गुबुन हौवाजों आंखौ हाबा हरनो दा सानखा माबायसि बे जायथुमा नों मानो खोथा बुंबा बुजिया माबायसि नोङो जायथुमा बिमानि खोथा मानो एसेबो लाया नागारदो नोङो नागारदो हामा बेफोरबायदि न'निजों न'नि गोसथोलायनो दोन आया आयौ दाननासो होबाय मा खालामनो आं दा बानायना बुंनाय बायदिसो मोनदों बियो आरो ओरैनो आलासिबाबो गोजाननि आलासि जायो सानदों बियो दा असे फंबाय होननानै बोरै खिन्थानो आङो बिदि डाइरेक्ट खिन्थानोबो हायाना आं आरो सैथो खोथाफोरखौ बुंबाथाय बियो सहायनो हायाबा माबा मोनसे खालामना लाबा मा जागोन आरो आं बोरै खिन्थानो बियो रांखावरिनि फिसासो होननानै बिनिखायनो एसे थगायनानै बुंदों आङो आलासि जायो गोसथोनाङा होननानै थेवब्लाबो मानिया गथ'आ माने ओरैबायदि मोजां मोनोना दा नोंसोर हाजारखि गोसथोलाया मानो नोंसोर सानैया नागारथारनांगोन माने गारलायथारनांगोन नोंसोरो आं सेलब्रायखौनो फन खालामनो बे जायदुमाथ' अख्राथार मानिखाया आलासिबाबो गोसथोगोननो आं आरो डाइरेक्टलि बोरै बुंनो बेबो जादों खोथाया र' सेलब्रायखौनो हेलौ बाबु औ बुं मादै मा खालामदों नों दङ र' नै ओरैनो नोंसा आया दङ नामा खाथियाव गैया मादै मानोमोन रायज्लायनोमोन नामा रायज्लायाल' आं नोंखौसो माबा मोनसे बुंनो सानदों मा मादै सेलब्राय नों जायदुमखौ गोसथोनांला दे नों बेखौ नागारदो मा औ नों बेखौ नागारदो नोंसोर सानैया रायज्लायनांला अननानै नाथाय मानो मादै हा नोंलाय माथो मोनथिखागौ मादै जोंफोर सानैया जोबोद गोसथोलायो होननानै मा जायदुमखौ गुबुन सेंग्रानो हाबा हरनो नागिरदों नामा मालदार सेंग्राफोरनो बिदि नङालै बाबु नों खोथाखौ एसे बुजि जेखिजाया नों बेखौ फन हरनांला नाथाय खार'ना मा नोंनि बिब'सो जायो बियो धै मादै मा जानला मानला बुंला बायदों बेलाय आंनिलाय मालानि बिब' जाखो दे नोंसाजों जोंहाजों आलासियानो जाया जायो बाबु जायो जायाखोमालै मादै नों ओरैनो बुंदों आंनो हरनो बाबाय खोमा नोंसाजों जोंहाजों आलासि जायो जुदि आलासि जामारोबा होमबा आगोलनिफ्रायनो मानो खिन्थायाखैमोन आगोलनिफ्रायनो जुदि बादा होनायमोनबा जोंफोर सानैया गोसथोलायामोन ना आं मोनथियामोन बाबु मा एसेबां जुदि आलासि जालायोबा जाथि बंस जालायोबा मानो मोनथिया दे मोनथिगौमोन ना मोनथियामोन आं बाबु नै दिनैसो मोनथिदों मादैमोननि न'आव फैनानै माने थांलाय फैलाय गैयाना हाजार आलासिबाबो मादै दाथ' जोंफोर सानैया बेसेबा मोजां मोनलायो दा जों हाजारखि आलासि जाया मानो बोरै नागारनो हानो दे नागारनो हानांगोन नोंसोर सानैया सोरबाखि बिब' बिफं गोसथोलायो थोआ रावबो सिगां गोसथोदोंमोनबाबो नोंसोरो मोनथियालासिनो गोसथोदोंमोन ओमफ्राय दाथ' मोनथिबायना दाथ' आं खिन्थाबायना आलासि जायो होननानै दा नोंसोरो मोनथिबाय दा नागारलायनांगौ ना नागारनो हायालै मादै जोंफोरखौ निमाहा होबानो जाबाय आं मोनथिगौ जायदुमाबो आंखौ नागारनो हानाय नङा आरो आंबो नागारनो हानाय नङा माथो खालामबावनो आरो पाप जायोबा जाथोंसै दे थेवब्लाबो आं जायदुमखौ लाबोगोन खाल मोनसे न'निद्रायबोथ' जायाना आलासिसो जायो न'नियानो जायो बाबु न'नियानो जायो एसेबां न'नि जाद्रायनायमोनबा थांलाय फैलायथ' जाखागौमोन ना खेबसेबाबो आंनिबा आलासि जायोबाबो गोजाननिसो जायो दे गोजाननि जायालै आलासियानो जायो नोंनि बिब'आनो जायो बियो दा बिब' जाबाबोथ' दा आं बेखौ नागारनो हायाना मोजाङानो मोनलायबाय दे माथो बुंबावनो मादै जिखिजाया जोंफोरखौ गोसथोलायनो बादा होनाङा असे बिब'थ' नङाना बा आनैनि फिसाजो बा दादैनि फिसाजो मादैनि फिसाजो बेफोरबायदिबोथ' नङाना बिदियानो जायो दे बिदि जाया मादै बिदि जेबो आलासिद्राय जाया एसेबां आलासि नङा नोंसाजों जेबो थैनि सोमोन्दो गैया जोंहा आंहा आनै असे दङ आं थाङो आंहा आनै सानैल' दङ आरो आइनिया रावबो बिब' बिनानाव गैयानो बिदा सासेल' दङनो ओमफ्राय बिदानिया सानै दङ फिसाला सासे फिसाजो सासे गेबगां सासे गायदेनो नामा जानो हागौ जोंहा आमाइमोनजों थांलाय फैलाय गैया थेवब्लाबो नामफोरखौ जों मोनथिजोबखागौ ना बिसोर जों आइखौ सैथारानो
बेनिखायनो थाङा नोंसाजों जोंहाजों एसेबांबो आलासि जाद्राया दे असे आलासि जाया जायो बाबु जायो दा आं बोरै खिन्थानो बोरै खिन्थाजोबखाबायानो माथो आंबो खिन्थाजोबखाबाय मादै आं जायदुमखौ गारनो हाया दे बिबो आंखौ गारनो हाया आं मिथिगौ इसे आलासि जायोबाबो उफाय गैला गोसथोबाय जाहाथे हाबाखौथ' खालामखानांसिगोन गोजाननि आलासि दे मादै गोजाननि आलासि जायो नोंसाजों जोंहाजों दे मादै दोनथ' माथो जायदुमा आलासिसो जाबाय थाङै थुङै है दा आइनाव सोंनोबो बोरै सोंनो बोरैबा मोनजोब्बायलै आङो मा खालामनो आं दा आं मिथिगौ असे आलासि जाया होननानै असे आलासिफोरखौथ' आं सिनायखागौ आनैमोननि फिसाजो फिसाला आरो आमाइमोननि फिसाला फिसाजोफोरखौ सिनायाबाबोथ' नामफोरखौ मिथिगौ ना आरोथ' रावबो असेबो गैखाया जोंहा आबा ओंखामा जाफैदो ओंखाम आइ मोनसे खोथा बुंनाय जोंहा माने नोंनिया बिदा फंबाय खैजोन मारमोन आरो नोंनिया बिब'फोर बिनानावफोर दं नामा आंहा बिदाल' सासे दङ ओमफ्राय आं बुंदोंआनो माथो आबा फिसाजो सासे फिसाला सासे दङ सासेनि नामा गायदे सासेनि नामा गेबगां ओमफ्राय आंहा रावबो बिब'बो गैया बिनानावबो गैया ओमफ्राय अबाव आलासि दङ नोंसा आयै आलासियानो बारा गैयाहाय जोंहा थेवब्लाबो अबाव दं बुंनाय नारेंखल बस्थियाव दङ बिथिंजाय जोंहा मादैमोननि न'आ माबायाव थास' बारियाव दङ ओमफ्राय माबा औवा बारियावबो दङ बिथिंजाय ओमफ्राय खेंख्रा बारियावबो दङ ओमफ्राय गैला बिदि आलासि गैला जोंहा माथो जायदुमोननि गामिनि नामखौनो लायाखै आइया दे ओंखामा जाफैदो थारैनो जायदुमलाजों आलासि जामारो ना मायो नै बोरैबासो मोनबाय आङो गोसथोनाबो लाफ्लांबाय बिब'बाबो दा जायदुम बिमा खिन्थानाय बायदिब्लाथ' आंनि बिब'सो जायोनो बियो जमुनायालाय मा दाबो रायज्लायखाङाखै ना मायो बिराद रायज्लायनो हागौ माथो बिबो बिराद रायज्लायथारो जमुना औ माइ आब' दाबो रायज्लायखाङाखै ना मायो दे होमबा ना दिदोम दायो हरगोन आङो दे मायो आब' जेबो नङा नोंखौसो रायज्लायखांबायना खाङाखै होननानै गाज्रि हरदोंमोन आङो रायज्लायनायालाय रायज्लायखाङाखैमोन जमुना नोंबो बिराद रायज्लायनो हायो माथो मा गोसथोलायबाय नामा नोंसोर सानैयालाय थोआखैलै मा आब' थोआखैबाबो बिदिनो थोलायसिगोन आरोना सानैबो माने बिबो नोंजों रायज्लायनो मोजां मोनो नोंबो मोजां मोनो घन्टा रायज्लायो बारा दिन गैला नोंसोर गोसथोलायनो ना दे लोगोसे आब' लोगोआनो जा बा जियानो जा नों लादो बेखौनो मोजांबा सेंग्राया ओरैनोथ' मोजाङानो आब' नंगौ लादो होमबा मोजांबालाय हाबा हरनोसै नोंखौबो हाबा जानो लुबैबाय आयु बिदि नङालै आब' बेयोथ' आंखौ बुंफेराखैना मोजां मोनो होननानै थेवब्लाबो नोंखौ जुदि बियो लानो नागिरो नोङो अके होनगोन ना न' होनगोन बुंनाय आं दा जेबो बुंथ'नो हायालै आब' मानो हाया हानांगोन नोंलाय फसायोना फसाया सेंग्राखौ ओरैनो मोजाङानो मोजां नुयो होनबा नोंबो फसायो आरो न' जमुना आं मिथिबाय नोंबो फसायालाय मा ओरैसो रायज्लायो आङो रायज्लायनानै मोजां मोनो नालाय बेनोथ' लासै लासैनो नोंसोरनियाबो जासिगोन आइ लाभ इउआ आयु बोरै बुंथारो आब'आ माबाफोर खामानि दङबा बुंदो आब' आङो मावहैनोसै माखौबा लाजिसोदों आंखौनो लाजियाखैहाय मा लाजियाखैसो जागोन दे बेयो जुदि नोंखौ प्रप'ज खालामोबा येस बुंबानो जाबाय दै मोजांबा ओरैनो औ आब' ओरैनोथ' मोजाङानो मानसिया गियानिथार होनबालाय माथो इस हाबा हरमारनांसिगोन नोंखौ जमुना दे हरबानो जाबाय साहा लों नामा आब' साहा फुदुंहैनि बां लोंनोबा थां होनबालाय फुदुंहै थां आंना आइ बिखुनजोआबो लोंगोन खोमा दे औ जागोन दे आब' दासो जि लाजिखादों आं मिथिगौ नोंसोर सानैयाबो सिरि सिरि गोसोथोखुमालायो होननानै नङाबा एसेबां गोबाव रायज्लायगौमोन नामा नोंसोर सानैया बे आइयाबो माखौ एसेबां प्रब्लेम मोनदों दे आङो आबैमोननि न'आव थानायखौ लिंबायल' थायो माबा साननैसो थाबावनो नागिरदों आङो मा जायो दे आं थाबाथाय खालि आनैखौल' बुंबाय थागोन गाज्रि मोनगोन होननानै आनैया आंखौ गाज्रिखौनो मोनखाया बुजिथारालै बे आइया गावनिखौल' माबा बेसोरा आनैया आंखौ बेसेबा मोजांसो मोनो बे आइया आरो आनैनि थाखायनो आंखौ थानो होनो नागिरा थाबावनो गोसोमोन आं साननैसो दा गाबोननो थांनांसिगोन अनसुमा नों बाहेरावसो दंफैयो औलै आनै अनसुमा मा जादों माबाफोर जादों नामायो जानायाथ' जेबो जायाखैमोन आनै
आं साननैसो थाबावनो नागिरदोंमोन बे आइया आंखौ नै दिनैनो लिंबावबाय दिनै नङाबाबो गाबोन थांथारनांगोननो मा औलै आनै बे आइया माबा आंखौ थानोनो होनो नागिरा गाज्रि मोनजानो गियो खोमा आनै नों आंखौ थाबाथाय गाज्रि मोनो ना मायो आयौ मानो गाज्रि मोननो आं नों थाबासो मोजां मोनो अनसुमा मानोथ' नोंसा बेफोरबायदि सानो दे नों थांनाङा अनसुमा थांनाङा थाथारनांगोन नोङो साननैसो नाथाय आनै आंखौ आइया एकदम लिंहरथारबाय बिराद रागा जोंथारदों थाङिखाय नों मा गुबुननि न'आव दं नामा जोंनि न'आवसो दङ नों गावगायनि बिबैमोननि न'आवसो दङ गावगायनि बिमायमोननि न'आवसो दङ नोंसाबोदि मानो थानो होनो नागिरा जोंहानियाव आसल मथे प्रब्लेमा मामोन नोंसा आइनिया मोनथियाथ' आनै प्रब्लेमा आंनिबा नोंसोरखौ गाज्रि मोनजानो गियो खोमा जेनेबा सानो खोमा बियो आं थाबाय थाबा नोंसोर गाज्रि मोनो होननानै ए भगबान मानो गाज्रि मोनो आंथ' बेसेबा मोजांसो मोनो नों गैयाबासो बोरैबा मोनो आङो मिथिगौ ना थानोनो सुखुवा जेनेबा लांदां मोनो आं मोनथिगौ आनै नोंसोर आंखौ थाबासो मोजां मोनो होननानै थेवब्लाबो दा आइया माबा लिंबाय थायो दा थांनांसिगोन आरो गाबोन नाङा अनसुमा नों गाबोन थांथारनाङा दे आं बिराद गाज्रि मोनगोन थांनाङा नाथाय दा थाङाबाबो दि आइया रायगोन थांनाङा माबा मोनसे आयदा दिहुननांगोन अनसुमा नों थानो हानायनि नोङो माबा नों साबिखौ लोमजादों होन थाबैनो खिन्थाना दोनखा अ बिदिखौनो खालामनांगोन ना होनबासो थानो होगोन आंखौ औ अनसुमा अनसुमा नों गारिखौ सुनो हागोन ना गारि सुनांगौ औलै एकदम हाब्रु नांजोबदों नों सुना होनाय मटरजों ए अनसुमाखौसो नोङो गारि सुनो थिननो मोनबाय गावगाया सालायगोन ओमफ्राय अनसुमा सुनांगौ जाबाय नामा नों सुनो हाया नामा दे सुगोन दे आङो अबाव गारियालाय लामायाव दोनबोदों आङो नाङा अनसुमा सुनाङा नोङो ओरैनो गिदिंबायल' थायो ओमफ्राय न'आव फैनानै ओंखाम जायो लोङो उन्दुयोल' जेबो खामानिखौनो मावनो नागिरा जेबो खामानिथ' मावखाया मोनसे खामानि मावखाया फैसा दं थाखा दं होननानै नोङो ओरैनो थाबाय थाबा जागोन नामा बेमारफोरखौ नोङो आरजिना लानो सानदों नामा एसे एनला खामानिबो मावनांगौ मोनथिबाय दा गावगायानो गारिखौ दोखो दोखो सालायबोबाय ओमफ्राय अनसुमाखौसो सुनो होबायलै अनसुमाया नोंनि दाहोनाथ' नङाना दे आनै जेबो नङा दे आङो सुनो हागोन दसेनो सुखांगोन आङो बोरै मांग्रां नोङो सुनो हाया हा अनसुमाखौसो सुनो थिनदों नोङो ओइ मा जानला मानला बुंलाबायोलै मालायबा सुग्रायानो जेबो मोनाखै नोंहालाय मा अरजादों गावबा गाव सुना लानांगौ मोनथिबाय बे गारिखौलाय माथो नोङो अनसुमाखौ सालायनोनो होआ गावगाया सालायबाय थायो ओमफ्राय सुनो मानो थिननांगौ जेबो नङालै गांजेमा गोसोम रानि जेबो नङा बेबो जेबो मोनखाया मानो सालायाखै सालायो दा बे साननैसोआसो सालायाखै ओरैनोबा आगोलनिफ्रायनो सालायबाय थाखायोमोन सम गैया आंहा नोंजों रायज्लायबाय थानो थां गुबुन हिनजावफोरजों रायज्लायो थां मा जाबावनोलै बे सासे हिनजावजों माथो आंखौ बारानिफ्राय बारासिनसो रायबाय थाग्रा जाबायलै बिलाय आंबो आरो हिनजाव गोरलैखाय जेबो बुङा उन्दुनोबो मोनला थै आंहा जिउआनो धंस' जाबायलै